खुलुमबाय आं okhrang बर' नाटक खालामो जों बेसिकली सिनायथिया बेनो बयबो सिनायाबाबो साफा सानै मिथिखायो आरो जायफ्रा सिनायो बिथाङा जाबाय रिंकु रामसियारि मोनसे बाथ्रानि थाखाय क्लारिफिकेशनबो नङा सावरायनायबो नङा नाथाय बुंनांगौ गोनांथि नालाय बुंनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों UPPL सरकारा दिनै बोसोरब्रै कमप्लिट खालामबाय बोसोरब्रै आगान होनसै गाबोननिफ्राय गिबियावनो जोंनि फारसेनिफ्राय बिथांमोननो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय जोङो प्रमद बर' बिथां आरो बिथांनि मावथिफारिया जेसेबां जोंहा दैदेनगिरि बिथांमोन दङ जोंहा बिदा गिदिर राजुकुमार नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि जोंहा UG सार बिथां इन्टेलेक्चुयेल काम राइटार काम पलिटिशियान जोंहा लरेन्स दामोन दङ बयनोबो आरो जेसेबां मावथिफारिया दङ बिथांमोननो दिनै बिथांमोना गांसे लेखा फोसावदों होननाय खोनादों आङो बेजों लोब्बा लाखिनानै हाइलाइट्स अफ एचिभमेन्ट्स बेखौ बिथांमोना हाइलाइट खालामदों बे लेखायाव आरो बेहायनो आं दहाय सासे लोगोआ हरदों आरो फट' खेबनानै बेहायनो दङ हाइलाइट्स अफ 4 years of BTR बेहाय एटमस्फियार अफ सेलिब्रेशन एंड पीस थ्रू इवेंट्स होननाय मोनसे पेराग्राफ दंमोनदां बेहाय 2 नाम्बाराव दङ मा पीस कालचार एंड डेभलपमेंट इवेंट्स आरो बेहाय बिथांमोना मख'दों मा गावसोरनि एचिभमेन्टआव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल थिग दङ क'क्राझार लिटारेरि फेस्टिवल थिग दङ मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिवल बेखौ थिग दंना गैया उनाव बुंगोन जथुमा थिग दङ रागाम थिग दङ दा बड'लेण्ड संस्कृति थिग दङ आं मिथिनायाव बावखुंग्रि फेस्टिवल बे बिथांमोननिल' नङा बे थांनाय गोबाव बोसोरनिफ्राय बर'फ्रा खुंबाय थानाय मोनसे फेस्टिवल बावखुंग्रि हाजोआ बिराद ट्रेडिशनेलि हिस्ट्रिकेलि बर'फोरजों नांजाबना थानाय मोनसे हाजो बावखुंग्रि फेस्टिवलखौ बिदिनो खुंखायो आरो आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड महोत्सव थिग दङ बड' फिल्म एवार्ड एन्ड सेरेमनि थिग दङ आरो बेहाय मोनसे होबावदों मा बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशन दा बुंनांगौ बाथ्राया बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशनखौ लानानैसो बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशना टटेलि मोनसे नन पलिटिकेल प्रग्राम नन पलिटिकेल मोनसे अर्गानाइजिं खुंजानाय मोनसे प्रग्राम जायखौ थांनाय 2017 निफ्राय नारा नाथा नाजानानै बिनि जागायनाय बिनि जोंनि बावसोमनाय बेखौ जों माने धल दामना लानो नागिरो नालाय बेखौ जों जेबो बुंथ'वा नाथाय बेखौ स्पेसियेलि जों सानैया बिराद मोजाङै मिथिगौ बेखौ जों माबोरै खुंबोदों आरो बिनि आन्दोआव बेसेबां मानसि दङ बेखौ जोङो दिनै नाम मख'जोबनो हानाय नङा बेहाय UPPL माइन्डेड मानसिबो दङ BPF माइन्डेड मानसिबो दङ BJP माइन्डेड मानसिबो दङ गासै स्टाइलनि मानसि दङ बेहाय पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि दङ जायफ्रा वेल विजार जायफ्रा जोंनि खामानिखौ मोजां मोनदों बिथांमोननि बिहोम दङ बेहाय बाथ्राया जादों मा आङो साननाय बाथ्राया आरो हरखाब बिथांमोना बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशननि क्रेडिटखौ मानो लानो गोनां जाखो मानो लाखो थांनाय बोसोर माने बिथांमोना होदों मा 2022-2024 थांनाय बोसोर मोनब्रैयाव बिथांमोनाथ' बेखौल' होआखै माबाखौ सापर्टखौ जोंनाथ' खुनु गभर्नमेन्ट प्रग्राम नङा जोंथ' सापर्टसो लादों आरो सापर्ट लानो जोंहा गासिबो लिगेल अथराइज दङ जोंहा रेजिस्टार अर्गानाइजेसन आं आगोलनो बुंदों जोंना रिनिउ जानाय मोनसे दाबो रेजिस्टार्ड भेलिड रेजिस्ट्रेसन दङ बेंक एकाउन्ट दङ जोंना पार्सनेल एकाउन्टआव हाबफैया गासिबो दंजोबो थ' जोंनिखौ लादोंबा दस्राखौ मानो लायासै बिथांमोना मानो कलकातायाव खुंनाय बैसागु फेस्टिभेलखौ मानो बेहाय मानो सोआखै बिथांमोना कलकाता आरो दिल्लीयाव खुंदोंमोन नामा थांनाय बोसोरनै ना बोसोरथाम आगोल बेखौ मानो लायाखै बिथांमोना बायदि मैया लादों आरो आं मिथिबावनो नागिरनाया जाहैबाय मा RTA खालामदोंमोन आङो RTAयाव दा आङो गोबां रिजनाव जों दाबो डिस्ट्राक्टिभ जाद्रायनो हायाखै हारिनि सेन्टिमेन्टआ बयनावबो दङ जानो हानाय नाथाय जों गेलेनो दाबो हायाखै बेखायनो आङो RTIखौ थाबाबो होगोन होआ सानगासिनोमोन नाथाय होयानो बांसिनमोन आरोखि माबायाव डिसक्ल'ज खालामैयानो जाना सानदोंमोन आङो नाथाय उफाय गैया दा आं मिन्थिनो लुबैनाया थांनाय समफोराव 20 to 24 BTR गभर्नमेन्टआ
सिनेमा एन्ड थिएटारल' कालचारेल एक्सट्रा डिपार्टमेन्ट मोनसे सिनेमा एन्ड थिएटारखौ मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो नायो स' बिथांनि डिपार्टमेन्टआ सिनेमा एन्ड थिएटार डिपार्टमेन्टआ 2020-21 आव लोरगि थिएटार ग्रुपनो फासि होनाय मोनसे नाटक बानायनो एमएसआर थिएटारफ्रा मेक्सिमाम 1.5 आवर जायो माने 1.5 घन्टानि जायो 1.5 घन्टानि मोनसे नाटक खालामनो 10 लाख थाखा होदों लोरगि थिएटार ग्रुपनो 2020-21 आव माने फार्स्ट सरकार बानाय दाजेनबा बे बोसोरावनो बांबुला फिल्म प्रडाक्शन जायखौ जोङो बिथां मानाव गेदेर मा होनो बर' सावथुननि गार्जेन फैलाजि बरगयारिनि होननानै मिथिगौ हायनामुलि पार्ट 7 बे सावथुनखौ बानायनो थाखाय 9L फैसा होदों फान होदों 2020-21 आवनो ओमफ्राय जात्रासि होननाय मोनसे जोंहा अर्गानाइजेसन दङ ड्रामा ग्रुप जयन्त नार्जारी बिथांनो होदों 9 लाख मानि थाखाय होदों मेकिं अफ डकुमेन्टारि फिल्म ड्रामा ग्रुपनो डकुमेन्टारि फिल्म बानायनो 9 लाख थाखा होदों गिबि सरकार दाजेननाय बोसोराव बेनि क्रेडिटखौ मानो लायासै बेहाय आं बेखौ बुजियाखै बे मोनथामनि क्रेडिटखौ मानो लायासै बेनि उनाव फैबाय दाना 2022 बेहाय जोंहा ट्रु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट होननाय मोनसे फिल्म प्रडाक्शन हाउस दङ पंकज लाहारी बिथांनि 4 लाख होदों उइदाउट CBFC सेन्सर बोर्ड अफ फिल्म सार्टिफिकेट बिथांमोननो होदों 4 लाख बे बोसोरावनो होदों पिंकी ब्रह्म चौधुरी बिथाङा खुनु अर्गानाइजेसननि नाम गैया बिथांनो होदों मा ग्रेन्ड इन एज टु सेक्रेटारि पिंकी ब्रह्म चौधुरी फिल्म मेकार फर रिसार्च एन्ड स्क्रिप्ट राइटिं टाइटल अफ ट्रेनिं द कल्चरल हिस्ट्री अफ द बड' पिपल 4 लाख खुनु रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैया ग्रेन्ड इन एज टु श्री निकुंज दास produced by Nayantra Theatre for making theatre Tezimola 1 लाख होदों आं बेखौ बुंबाय थाबा गोलाव जागोन बेखायनो एसे गुसुङै बुंलायगोन आं दाहाय बेखौ हगारजोबनो होखागोन जेब्ला बुंबाय थानायनि ओंथि गैला बिदिनो आलायारन थिएटारनो होदों 1 लाख गोरोन्थि मुंनि मोनसे नाटकनि थाखाय 2 घन्टासोनि नाटक जायो माबायावहाय मबाइल थिएटाराव ओमफ्राय माबा उपेन बर' बारलांफा थिएटार गोथार अननायनि जिनजिरि 1 लाख थाखा होदों बिनोबो सिन्दुर होननाय सोरां मन्जु थिएटार 1 लाख थाखा होदों बै बोसोरावनो बेनि क्रेडिट मानो लायासै बिथांमोना दानिया फैलायबाय 2022-23 बे बोसोराव फैबाय दाना 4th बड' फिल्म एवार्ड्स 25 लाख थाखा होदों बिनि क्रेडिट लादों नाथाय बिनि फान्डा सोरनिबा पार्सनेल एकाउन्टआव हाबदों ना बिसानि बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि फान्ड एकाउन्टआव हाबदों बिनि खुनु क्लियारिटि दासिम गैया मानोना आं मिथिनो बिसाया भेलिड रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैया अब्ला बोरै हाबनो बिथांमोननाव बेंक एकाउन्टआनो गैयाबा बोरै हाबनो दाना फैबाय माने मा जोंना नै मुंदांखा बुहुमनि इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिभेल मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिभेल जोंहा लोरगि थिएटार ग्रुपनो होलायबाय दाना 47,90,000 बे 2022-23 इयारनि दै बिसानिया 25 आरो 47,90,000 लोरगि थिएटारनो ओमफ्राय दाना होबाय नै जेराव जोंनि नाम लादों अख्रां स्काइनि जि बुरखां वान प्ले कम्पिटिशन नाम लादों बेहाय फैबाय मा 6,82,997 रुपिस बेनि क्रेडिट लादों थिग दङ ओमफ्राय बे बोसोरावनो चन्द्रकान्त मुसाहारि माबा जोंहा सोरां मन्जु थिएटारनि बिगोमा बिथांनो 10 लाख थाखा होदों थिग दङ बिराद खामानि मावबाय कन्ट्रिबिउसन दङ बर' हारियाव बर' माबायाव कालचाराव बयबो बेखौ सापर्ट खालामो थिग दङ दाना बेयावनो होलायबाय हल्डिं अफ सिनेमा एन्ड थिएटार्स एक्टिभिटिस लाइक सेमिनार वर्कशप एन्ड ट्रेनिं प्रग्राम अफ द इयार 2022-23 25 लाख बाखि बेहाय बिथांमोना लोरगिनिखौथ' लाखाबाय इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिभेलनिखौ बिथांमोना मा सोमोन्दो दंलाय आं मिन्थिया बाखि बिथांमोना बुरखांनिखौ लाबाय नाथाय बाखि मोनथामनिखौ मानो लायासै क्रेडिटखौ आं बेखौ बुजियासै क्रेडिट सोर क्रेडिट लानो बिदि पार्सनेलिटि खालामो सानथावना बाथ्रा लानांगौ ना एथ' हेल्प होदों सापर्ट होदों क्रेडिट लानो नांगौ थ' थिएटार वार्कशप सोरनो हरदों बेखौ रावबो मिन्थिया दिनैसिम मोनसेबो नाम बेहाय मख'नाय गैया मोनसेबो ग्रुपनि नाम मख'नाय गैया जास्ट दङल' होमबा सोरखौ सापर्ट खालामखो अफिसियेलथ' खुनु डाटा गैया दानिया फैलायबाय माने मा 23-24 आव अख्रां स्काइनो फैलायबाय नै बुरखां वान प्ले कम्पिटिशननिया थिग दङ ला क्रेडिट बुंनांगौ जेबो गैथ'ला जोंनिया सरकारि प्रग्रामानो नङा जोङो जास्ट जोंहा जि अथराइज्ड जोङो माने सरि
जोंहा माने लिगेल राइट्स दङ बेखौ बिनायनि डिपार्टमेन्ट मोनसे दङ जों बे लाइनाव खामानि मावो आरो जोंहा लिगेलि रेजिस्टार्ड सार्टिफिकेट थानाय मोनसे जों अर्गेनाइजेसन बेंक एकाउन्ट दङ जोंनि अर्गेनाइजेसननि नामाव जोंहा राइट्स दङ जों बिदों होबाय थिग दङ 12 लाख होदों बे समाव दानिया फैलायबाय मा जोहोलाव होननाय बर' सिनेमा उइदाउट सेन्सर सार्टिफिकेट होलायबाय 6 लाख दानिया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर कन्डाक्टिं फिल्म मेकिं वर्कशप सेमिनार एन्ड आदार गभ रिलेटेड कालचारेल प्रग्राम एट सिमला बाक्सा बाय मैहुर फिल्म प्रडाक्शन ससाइटि 10 लाख खुनु डिटेल्स गैया मोजाङै सोर बेहाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गैया जास्ट दङ मा बाक्सानि सिमलायाव दङ मैहुर फिल्म प्रडाक्शन ससाइटि बिथांमोन 10 लाख थाखा हरदों बेनि क्रेडिट लायाखै बिथांमोना बिसम्बि होननाय मोनसे सावथुननो होदों खुनु अर्गेनाइजेसननि नाम गैया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर मेकिं अफ बिसम्बि ए बड' मुभि 6 लाख दानिया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर procurement of equipments and renovation of Guru audio visual recording studio प्राइभेट स्टुडिअ रिनोभेट खालामनो बिथांमोना 6 लाख थाखा हरदों मा बुंनो आं जेबो बुंथ'वा गावबा गाव साननानै नाय मानसिफोरा खैना होननाय मोनसे बर' मुभिनि थाखाय 6 लाख थाखा हरदों जा खैनाखौ आं मिथिनायाव बानायदों 2017 नि सिनेमा बे बिथांमोना सरकार दानायनि बिटिआर रेकर्डनि बेसेबां सिगां सिनेमा 6 लाख थाखा हरदों बेहाय बांगुला फिल्म प्रडाक्शन नै जोंहा फैलायबाय दाना बर' सिनेमानि जाय माने मा होनो बिगोमा बिथांमोननो होदों डड' ससियेल मुभि होननानै होदों 20 लाख बे डड' ससियेल मुभि मानो जालायखो डड' बड' लिरनाय दंमोन नामा डड' जाबाय नाथाय बे सेम माबानि थाखाय प्रग्रामनि थाखाय 15 डिसेम्बर 2023 आव मोनसे लिस्ट सार्कुलेट जादोंमोन बेहाय लिरनाय दङ मा 20 बड' मुभिनि थाखाय होदों शर्ट फिल्म मोनसे 20 होननाय दङ इउटिउबाव नुगोन नोंथांमोना बिनि थाखाय 20 लाख थाखा होदों दा बेखौनो आरटिआव सोलायनानै डड' ससियेल मुभि होननानै होदों नाथाय बै सार्कुलेट जानाय जि लिस्ट बेहाय दङ बिसम्बि होननाय बे थांबाय बाखि 12 लाखै एगेन बिसानो होदों बै बोसोराव 24 लाख थाखा आरो देग्लाय 2024-25 बावैसो साननैसो सिगां जानानै थांबाय 3rd इन्टारनेशनेल मैहुर थियेटार फेस्टिभेला लोगि थियेटार ग्रुप एगेन बेहाय आं मिथिदों देग्लायबो 50 लाख आं बेखौ देग्लाय मोनथ'वाखै एगेन आं आरटिआइ खालामगोन बेखौ मोनगोन दा साननो गोनां बाथ्राया मा एथ' प्रग्राम खालामनानै बे मोनसे मोननैनिल' बे बुरखांनिल' दस्रा इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव मा सोमोन्दो दं आं मिथिया बाखि बुरखांखौल' मानो क्रेडिट लाखौ आं बेखौ बुजियाखै बिथांमोनखौ मा दङ जोंजों मा दङ बेबायदि क्रेडिट लादों लानांगौ बयनिबो नोंथांमोना बयनिबो लिस्ट मोनसे बानाय जों बे बोसोराव ओरै टिमनो ओरै खालामनो ओरै फान्ड होदों होननानै नोंथांमोना खालाम फोसाव क्रेडिट ला आंबो जेसेबां हायो फोसावनो हागोन आं इभेन अभार कल आं मानसिफोरखौ खोन्थागोन जे नै जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ बयनोबो बिदि फान्ड मारदों होननानै जोंनोबोथ' मोनसे खाबु हो नोंथांमोनखौ बाख्नायनायनि नोंथांमोननि मोजां खामानिखौ फोसावनायनि मानो बिदि सोर पार्सियेलिटि खालामो क्रेडिट लानायाव मानो लानो हाया नोंथांमोना आरो सार्कुलेसनाव दंबावो बिसा चिरां डिस्ट्रिक्ट नोंथांमोना 3 लाख थाखा हरदों बिनि क्रेडिट मानो लायाखै नोंथांमोना बेखौ लाथारनांगौ आरो मोनसे बर' गोजाम मेथाइ आरो सावथुन माने मा होनो बुथुमग्रा दोनथुमग्रा ना मा आफाद नाम होदों बेनो नोंथांमोना 20 लाख थाखा हरदों बेनि क्रेडिट नोंथांमोना लायाखै दा आरो खोनानो मोनगासिनो हावायाव बाराव जे माबा माबि डकुमेन्टारि फिल्मनि थाखाय सोरखौबा कनभिन्स खालामगासिनो नोंथांमोना जुदि बेखौ आं बुंनो हाया मानोना आंनाव डाटा गैया बाखि डाटा दंजोबो आंनाव नोंथांमोना बिनि क्रेडिट मानो लायाखै नोंथांमोना बिसानि थ्रुयै मोनसे वर्कशप खुंदों थांनाय जुलाइआव इरागदाव भबनाव थिथागुरि क'क्राझाराव 2023 आव बेनि क्रेडिटखौ मानो लायाखै नोंथांमोना लाजोब क्रेडिट लानो नांगौ नोंथांमोना मोजां खामानि मावदोंना बेफोरनि क्रेडिटखौ लायालासे नोंथांमोना जेराव बुरखां वार्निं प्ले कम्पिटिशना मालाबाबो सरकारि प्रग्राम बे नङा नोंथांमोना फान्ड हरदों येस बेनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो अरायबो साबायखर बावदों माब्लाबा नोंथांमोनखौ साबायखर बावाखै नङा नोंथांमोना जों मेनसन मानो खालामनो हाया मानोना नोंथांमोना डाबल एखौनो होयो प्रग्राम जोबनायनि मास मोनसेनि उनाव नोंथांमोनखौ जों बोरै क्रेडिट होनो जोंनि प्रग्राम सोलिनाय समाव स' बेनो बुरखांखौ आं आगोलबो खावलायखांबाय
बयखौबो खावलायदों आं जेसेबां मानसि सिनायो नोंथांमोननि सरकारनि बेखौ थांनानै थानो हो आगोल मा जायोमोन आगोलनि सरकारनि समाव जों सरकाराव आगोल जों खुनुदिन प्रप'जेल हराखैमोन नाथाय बै समाव जायफोर फिसा फिनला जोंहा थिकादारफोर दङमोन बर' अफिसारफोर दङमोन बै समाव बिथांमोनहा सोरबा मायबा मायबि फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइजफोरखौ दान हरलाबायोमोन बिदिनो हरनानै जागायजेननायनिफ्राय जों बिदिनो सोलिगासिनो बे प्रग्रामखौ प्रब्लेमा मालानिफ्राय जाखो जेला 22आव जाबाय नोंथांमोना गावसोरबो फान्ड हरनो नागिरला बर' थिकादारफोरबो गैला बर' रावबो थाखा गोनां मानसिबो गैला अफिसारफोराबो ट्रेन्सफार जाजोब्बाय बेफोर बिटार ट्रुथ ना बेफोर बिटार ट्रुथ बिनि उनाव जों जेला नोंथांमोननो प्रप'जेल हैनो थाङो नोंथांमोना बेयाव फेभारिटिजम खालामो नोंथांमोननि पलिटिकेल आइडिय'लजिखौ जायफ्रा सापर्ट खालामबाय थायो बिथांमोनखौ नोंथांमोना फार्स्ट प्रिफारेन्स होगोन जायफ्रा मोनफा मोननै बाथ्रा सोङो बिथांमोनखौ नोंथांमोना गाज्रि मोनगोन आरो नोंथांमोना डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंबाय थायो डेम'क्रेसिया बिदि नङा सान्थिया बिदि नङा बोरै मैया बाथ्रा बेफोरलाय नोंथांमोना नोंथांमोननि गभर्नमेन्टनि जाय साफा सानै आंखौ सिनायो बेफोर मानसिया मोनसे समाव आंखौ मोजां मोनोमोन मानोना आं बै समाव कुइसन रेज खालामोमोन बै समनि सरकारखौ 2017-15 फोराव नोंथांमोना सरकाराव फैनायनि सिगाङाव जेब्ला बै समनि सरकारखौ आं कुइसन रेज खालामोमोन अब्ला आंखौ नोंथांमोननिनो गोबां मोजां मोनोमोन बेखायनो आंजों दिनै सिनायलायनाय दङ नाथाय दिनै नोंथांमोनखौ कुइसन खालामबा मानो गाज्रि मोनो बेनि नामा डेम'क्रेसिया नोंथांमोना जे सान्थिनि खोथा बुङो डेम'क्रेसिनि खोथा बुङो डेम'क्रेसिबा नोंथांमोना बेहाय दिनैसिम मानो सोरबा खामानि मावनायनि सायाव डिपेन्ड खालामनानै फान्ड मानो हराखै मानो मोनफा मोननै ग्रुपनोल' नोंथांमोना एथ' अनथाबनानै ओरै खालामनानै हरबाय थानानै क्रेडिट लायो क्रेडिट होयो ओमफ्राय जेसेबांनो होदों फान्ड बिनिबो क्रेडिट लाजोबा बुरखां वान एक्ट कम्पानिखौ नोंथांमोना दिनै पलिटिकेलाइज खालामनो नाजागासिनो आं थासान्दि बे जानो मोना माब्लाबाबो नोंथांमोनखौ आं आगोल खावलायदों देग्लायबो नोंथांमोना क्रेडिट लाबाय थिग दङ देग्लाय मा खालामनो नागिरदों नोंथांमोनाथ' इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल खुंबाय देग्लायबो 3rd इयार जाबाय देग्लायजों 3rd एडिशन जाबाय खुंगासिनो दङ बुरखांखौ मा खालामनो नागिरदों प्रप'जेल हरना दोननाया मास मोनथामनि बारा जाबाय जोंहा इउथ लिडार बयनिबो इन्सपाइरेसन UPPLनि जोंहा जेनेरेल सेक्रेटारि आदा राजु नार्जारिजों आं सावरायदोंमोन मालाबानो बिथाङा मालाबानो बुंदों आं शिबजों रायलायखाबाय जाजोबखानानै दङ अख्रां जेबो सिन्था खालामनाङा गासिबो जाजोबखानानै दङ जागोन होननानै नाथाय मास मोनथाम बारलांबाय खुनु रेसपन्स गैया दाना फनबो रिसिभ खालामबावला मा रिजोना मा बिनि मानो पलिटिक्स एभ्रि स्टेप आंथ' आगोलनो बुंदों ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय सरकारा दिनै दङ गाबोन गैया सोर फैयो जेबो थिग गैया नाथाय बे कम्पिटिसनखौ थांनानै थानो हो मानोना बे कम्पिटिसननि थांखियानो बेनोमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जों मोनसे प्लेटफर्म मोनो जेन ड्रामानि मोनसे आबहावा सोरजियो जेन लोगो जालायनो हायो बे खना बै खनानि मानसिफोरा जेन लोगो जालायनो हायो most probably जों साक्सेसफुल जानो हायाखै नंगौ साक्सेसफुल जानो हायाखै जोङो नाथाय जों नाजागासिनो नाजानायनि अनगायै जोंनि आखायाव मा लामा दङ आं बेखौनो खावलायदों क्रेडिट नोंथांमोना ला बुरखांनिबो ला नाथाय जेसेबां आं बेखौ दिनै डिसक्ल'ज खालामगोन RTIखौ मोनबावनांगौ गोबां दङ आं सेकेन्ड एपिल खालामदों स्टेट इनफरमेसन माबायाव जा कमिसन दङ बेहाय सेकेन्ड एपिलनिफ्राय मा फैयो आं बेखौबो होबावगोन आं दा गोदानै जा 2020 माने मा 24-25नि बिनिबो होनो थांगासिनो दं RTI आंनो बिनिबो रिप्लाइ नांगौ नाथाय नोंथांमोना थांनाय बोसोरब्रैयाव जाय अर्गेनाइजेसननो फान्ड होदों खामानि मावदों बिनिबो क्रेडिट ला प्लिज मानो नोंथांमोना बिदि गावनि खामानि मावनायखौ एरसिना दोननो आरो जोंखौ खाबु मोनसे हो नोंथांमोनखौ बाख्नायनायनि आरो आं खावलायदों नोंथांमोनखौ जोंनो जेबो नाङा बिसानि नामाव जिबायदि जादों बिदि खालामनाबो खालामनो हायो नोंथांमोना अख्रां दासिखायनि नामावनो खालामनानै सोरबा जुदि नोंथांमोननि स्पेसियेल थिकादारनि थ्रुयै खालामनो नागिरदों खालाम नाथाय बुरखां वान एक्ट कम्पिटिसनखौ नोंथांमोना खुं देग्लायबो जों फाइनान्सियेलि बिराद प्रब्लेम दङ बे सैथो इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव नोंथांमोना इन्टारनेशनेलि सोरखौ सोर हेल्प खालामबाय था नाथाय बे जोंनि लकेल ससाइटिखौ जेबो हेफाजाब होनो हाया नोंथांमोना बेखायनो आं खावलायदों लकेल गथ'फोरनि थाखाय लकेल ड्रामा डेभेलपमेन्टनि थाखाय नोंथांमोना बुरखां वान एक्ट कम्पिटिसन खुंदो नोंथांमोना जि खालामो खालाम जों बेखौ अलवेज वेलकाम फै ज' जाजाय खामानि मावनि होननानै आं आगोलनो खावलायदों नाथाय ज' जाजाय खामानि मावनायनि ओंथिया बे नङा दि नोंथांमोना मा होनो नारजिया गोदै होनबा आं गोदै होनफागोन बे मालाबाबो जानाय नङा नोंथांमोननि मोजांखौ अलवेज सेल्युट खालामगोन आरो नोंथांमोननि जा गाज्रि बेखौ अलवेज फैबाय था दिनैबो बुंगोन मैयाबो बुंदोंमोन
गाबोनबो बुंगोन फैबाय थानाय समाव बुंगोन साबायखर